दारागाव नदी बा दैमाया नै हाजोआ बा जों थांगासिनो दं गाखोगासिनो दं जों सिफायलायनो ओंखारबाय दारागाव हाजो इण्डिया आरो भुटान बर्डाराव जों थांगासिनो दं थाबायनानै गाखोगासिनो दङ मेंबाय बेसेबा गोजौआव मोजां ना आसलथे हाग्राया नै सोरबा नायदोंबा नायबाय था जोंखौ जों दावखोगासिनो दङ नै दै नाला नाला नै लहानि दै पाइपआ बा ओरैहाय लाबोयो हाजोनिफ्राय नै ओइ नुदोंना नै ओरैहाय लाबोबाय नै दै पाइपआ लहानि ओइ सिंखि हाबलांनानै ओइ गाहायखै थाङो नै जों दा गोजौआव दावखोगासिनो दङ नै नै जोंनि दै जमा थिंखियाव दोननानै जानाय माबाया बानायना दोननाय दै थिंखि होनना बुङो सिमेन्टनि बानायनाय नै